खुलुमबाय लोगोफोर बर'दिन थांबाय आरो लोगोसे गोजाम बोसोराबो थांबाय गोदान बोसोर हाबबाय 2024 ना 2024 आवहाय गोबां खोनादों गोबां जाथाय जागोन होननानै खोनानो मोनदों नायनिसै माब्रै जायो जाय हक बाथ्राया आं ओरैबायदिखौसो बुंनो लुबैबाय थानानै माखासे भिडिअ ओरै थांबाय थानानै भिडिअखौ लाबोनो हानायबो जायाखै थ' बाथ्राया दाखालि डिसेम्बर थांनाय डिसेम्बरनि बाथ्राखौसो आं एसे बुरखांनो लुबैदों माब्रैहाय बै समाव फरायसा आफादनि बाथ्राखौनो एसे ओंखारगोन दिपेन बर' बिथाङा बुंदोंमोन थ' दिपेन बर'मोनखौ फरायसा आफादखौ गोबां सोरबा दिनै बुंदोंमोन नङा होमबा बिनि एगेन्स्टआव दिपेन बर' बिथांमोनाबो माखासे खोथाखौ फोरमायदों फरायसा आफादा थ' बिथांमोनाबो लाजि मोनो बैफोरबो लाजि मोनो दाथ' गोबां स्टेटमेन्ट होलायनायखौ जों नुदलायदों फरायसा आफादफ्राबो होयो आनसलिक इउनिट ना गासैनियाबो होलाबाय थानायखौ जों नुनो मोनो होनांगौ होयोब्लासो माखासे बाथ्राफ्रा स्रां जायो आरोखि ओमफ्राय बिनि उनावहाय बिनि होनायनि खारना मानो थाखाय होआमोन जेब्ला दावराव देख्रेबमोन बिथांमोना होफिनदोंमोन नालाय दिपेन बर'खौ माखासे सोदोब बाहायदोंमोन जाय सोदोबखौ दिनैहाय बिथांमोना हजम खालामनो बादों बा हायाखै बिनि सायाव गोबाङानो स्टेटमेन्टखौ होदों आरोखि जाय हक बिनि अनगायैबो दिनै जे गुबुन दल संगठननि बाथ्राखौ आं बुङा गुबुन मानसिफ्रा ना बै सुबुंफोरखौ मा लेंगुवेज बाहायदों बेफोरखौबो एसे नायनाया मोजां थ' बाथ्राया आंनि बेखौसो साननाय फैबाय थादों सानफ्रोमबो माने मोनसे बाथ्राखौ दिनै आबसुनिनो दैदेनगिरिफोर कयेकजना ओरैबायदि बाथ्रा बुंदों जे जुदि बावहाय सोरबाया माबा मोनसे एक्सिडेन्ट जायोब्ला बा माबा मोनसे खैफोद जायोब्ला बिनि दायथ'आ दावराव देख्रेब आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोना जागोन होननानै फोरमायदों अन्तत नै दिनैसिमबो फोरमायदों दाखालिबो जानुवारि मासाव बिथांमोना मोजां क्लियार स्पस्ट बाथ्राखौ बुंलांदों जे जाय हक आं बिनि बाथ्राखौ उनाव बुंफिनगोन थ' बेफोरबायदि बाथ्रा बुंनायावहाय आङो एसे साननाया फैदों थ' हमनानै ला इसोरनि अननायाव दाखालि जिहेतु डिसेम्बर मासनिफ्राय मोनसे खोथाखौनो जों स्टेटमेन्टआव ओंखारलायबाय थानायखौ नुनो मोन्दोंमोन थ' दिनैहाय दिनैसिमहालागै जानुवारिनि 3 तारिखसिमहालागै जेबो जाथाय जायाखै इसोरनि अननायाव जाय हक गोजोननि नोगोरावसो सिखाव दाखायथि बेफोरबो जादलाबाय थादों बा बुथारलायनाया जादलायबाय थादों थ' दिनैहाय बेफोरखौबो दिनै दावराव देख्रेब सार आरो अमर सिंहनियावसो दायफोरखौ नारसिनगोन नामा नैबे बुस्थुखौ आं साननाया फैदों बिथांमोना हयथ'बा जानोबो हागौ बिथांमोना फोरमायदों आबसुनि सोरबा दैदेनगिरि बा सोरबा कर्मियानो जा आबसुआव थानानै जायफ्रा मावग्रा बिथांमोना जुदि माबा मोनसे जायोब्ला दावराव देख्रेब आरो अमर सिंह बिथांमोना जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों एक्सुवेलि बे बाथ्राखौ बुङालाफानो गुबुन एंगेलजों बुङोब्ला साबसिन जागौमोन नामा थ' दिनैहाय बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाय लगे लगेनो होमबा बिथांमोनावबो सांग्रांथि बा बिथांमोनावबो एसे साननाया फैयो बयबाबो साननाया फैगोन दिनै बेफोरबायदि वर्डखौ बा बेफोरबायदि सोदोबखौ बाहायालाफानो गुबुन सोदोबजों बाहायोमोनबा गुबुन रावजों गुबुन एंगेलै बुङोमोनबा साबसिन जागौमोन होननानै आं सानो दिनै बे रावा दाया दावराव देख्रेब आरो अमर सिंह बिथांमोनाव जागोन होननानै बिथांमोना मैया दाखालिसिमहालागै बे सोदोब फंसेखौ बुंलायबाय थादों एक्सुवेलि बेफोरबायदि बाथ्राखौ बुङाब्ला मोजां जागोन खारन दिनैहाय नोंथांमोनासो दिनै फरायसा आफादासो दिनैहाय बैफोरबायदि माबा मोनसे जाथाय जायोब्ला सोरबाया जुदि माबा मोनसे जायोब्ला दा जाथों इसोरनि अननायाव सोरबाया सोरखौबा माबा मोनसे खालामथों सोरबायाबो सोरखौबा माबा मोनसे बुनाय बा माबा मोनसे हुदाखौ दा खालामथों इसोरनि अननायाव जायाखैबो खिन्थु दिनैहाय जुदि बायसान्स जुदि जामारोमोनबा जानायमोनबा होमबा दायनिगिरिखौ अमर सिंह आरो दावराव देख्रेबमोनखौसो होगौमोन नामा आंनि बे मोनसे सोंथिया फैबाय थादों बिथांमोना बै समाव मा मावदों मावाखै आं बेखौ बुंनो थाङा सोरबाया दिनै मा मावदों मावाखै आं बेखौ बुंनो थाङा फरायसा आफादा नंगौ दिनै गोबां बोसोर जाबोबाय आं बिथांमोननि मावबोनायखौ मानिदों दिनैसिमबो फरायसा आफादा दिनैसिमबो मोनथाम एकर्ड जानायावबो बिथांमोना मदद बा माबा मोनसे हेफाजाब होफादों दिनै BSc एकर्डआवबो आबसु फरायसा आफादाबो एसेब्लाबो माबा मोनसे नङा माबा मोनसे हेफाजाब होदों दिनै BTC एकर्डआवबो दिनै माबा मोनसे बिथिंजों बबेबा बिथिंजों बिथांमोनाबो हेफाजाब होफादों BTR एकर्डआवबो बिथांमोनाबो सिगनेटारि नङा होमबा हिसाबै
बे हिसाबै दिनै बिथांमोना बेफोरबायदि सोदोबखौ बाहायालाफानो गुबुन सोदोबजों बाहायजानोखौ आं लुबैदोंमोन। जाय हक आरो मोनसे बाथ्रा नैबेखौ बुंनो लुबैबावदों फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंबावदों नैबे पिस एकर्डआ जुदि इमप्लिमेन्टेसना जुदि मोजां जायाबा बा जाजुबाबा बे बोसोरबायाव बिथांमोना बुंबावदों जे जों धर्ना बा होसिख्रावनायनि हाबाफारिखौ जोङो लाफिननो हागौ। बेफोरबायदि बाथ्रायाखौ जिखुनु सम मिथिङावनो माखासे बिथिङाव जों खोनानो सरासनस्रायै जों खोनानो मोनो। आरो लोगोसे बिथाङा बुंबावदों NDFBनि जायफोर केस नांनानै थानाय NIA केसनो होन बा रन्जन दैमारियाबो होन बा सोरबा हाइनेस केसानो होन नै बेफोरबायदिनि बे बाथ्रायावहाय फिन खनसेबाव आरोबाव मेम'रेन्डाम गथायफिनगोन होननानै बुंदों बिथांमोना। द्रौपदी मुर्मु इण्डियानि प्रेसिडेन्ट बिथांनो गथायगोन होननानै बुंनायखौ जों खोनानो मोन्दों। होनबा जों बिटिआर एकर्डजोंनो CAM जायहा खुंथायाव दं प्रमद बर' बिथाङानो बुंबाय थादोंमोन बे बिटिआरनि एकर्डनि गेजेरजोंनो जों बर'फ्रा गासैबो गोजोना फैदों। सान्थि सोरबा इनकाउन्टार खालामनाय फेक इनकाउन्टार खालामनाय बा माबा मोनसे इनकाउन्टार खालामनाय बे गैया। नंगौ थिगैनो दं हाथियारनि नांनाय बेफोरबायदिया गैया आं मानिदों। खिन्थु दिनैहाय मानो फरायसा आफादा मानो दिनै फिन खनसेबाव मेम'रेन्डाम गथायफिननो ओंखारफिनखो आंनिया सोंलुआ बेबो मोनसे। खारन जोंफोरा हाइनेस केस जोंफोरनि केसफोरा एनि टाइम जेब्लायबो जानुवारि मासनि 19 थारिखआव दंबावो जों कर्ट गाहैनांगौ। नै बिनिबो मोनसे टेनसन जुदि जों खनसे थाङाब्लानो बिनि सुमन लेखाया फैफिनगोन जोंनियाव फैफिनगोन। होनबा दिनैहाय गोजोन गोरोबथाखौ जों माबायदि गोजोन गोरोबथा होनना बुंनांगोन। बेफोरबायदि जुदि एकर्ड नैबे गोजोन गोरोबथानि गेजेरजों जागोन होनना बुङो प्रेसिडेन्ट नैबे जोंनि माबानि बिटिआरनि CMआनो बाथ्राखौनो बुंनाय होनबा दिनैसिमबो जायाब्ला बोसोरथाम बारलांबाय बोसोरब्रैयाव आगान होबाय बोसोरथाम बारनानैबो दा जुदि गनायनिबो जेबो सिन्था माबायानो जुदि गैयाबा दा केस उइथड्र जानायनि खुनु माबा मोनसे माबा गैयाबा होनबा जों माबोरै सान्थि थागोन जोंखौ माबोरै गोजोनो दं होननानै बुङो सुबुंफ्रा सोरबाया थानो हागौ। जाय हक आं बाथ्राखौ नैबे मोनसेखौबो दोनथ'नो सानलायबाय आरो गुबुन मोनसे टपिकआव आरोबाव फैफिननो लुबैबावदों। थ' नैबे फरायसा आफादनि दाखालि जिहेतु जानुवारि मासाव बिथांमोना बुंबावदों जे absuखौ सोंखारिनायनि सायाव बुंनाय बा सोरबा सासेयाबो सोंखारिनाय थ' दिनै absuआल' एकदम क्लिन जा मावगोन बा गोग्गो खामानि मावगोन बे नङा। फरायसा आफादाबो माबा मोनसे नङा माबा मोनसे गोरोन्थिखौ मावगोन बावहाय सोरबा सासेया बुंगोन। थ' दिनै बेफोरबायदिखौबो जों नोंथांमोनाबो हजम खालामनो हानाय जानांगोन। जों जेब्ला हाग्रायाव थादोंमोन जोंफोरखौ मा होनदोंमोन टेररिस्ट होननानै बाहायदोंमोन गुबुनफ्रा आनखि जोंनि बर'फ्रानो NDFB आफादखौ बै समाव टेररिस्ट होननानै बुंदोंमोन। जों टेररिस्ट नङामोन। दिनै होनबा दिनै absuखौ फरायसा आफादखौ दिनै सोरबा सासे गुबुन हारिया जुदि माबा मोनसे होननानै बुङोब्ला मा जागोन। दिनै फरायसा आफादखौ जोङो दिनैहाय जों टेररिस्ट होनना बुंनो थाङा। जों जोनोमनिफ्रायनो मोनबोनाय absuखौ फरायसा आफादखौ जों फरायसा आफादखौ जों जोनोमनिफ्रायनो मोनबोनाय मा मावदों मा मावाखै absuआ बै समावहाय जों जेब्ला उन्दै क्लास 1 क्लास 2 बेफोरबायदि LP स्कुलाव थांजेनो अब्लानि समाव जों मा मोनाखै बहाबा दालां सावनायनो दिनै बहाबा वाटार साप्लाइनि पाइपखौ लाबोनानै दावहानि सम बे समावहाय गोबां जाथाय जादों। फरायसा आफादखौ नामखौ लानानै गोबां दावहा खालामदों। जाय हक दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुंनायावबो फरायसा आफादा जुदि दुखु मोनदोंब्ला आं बिथांमोनाव क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय। आरो जुदि फरायसा आफादा बहाबा माबा मोनसे गोरोन्थि मावनायखौ जुदि नुयोब्ला आरो माखासे माखासे स्टेटमेन्ट होनायाव जुदि आंनि फसायनाय आं जुदि एसे होजाथावथाव नुयोब्ला आं बेखौ सिदा बाथ्राखौ बुंनानै होगोन। फरायसा आफादखौ जों मान सनमान होयो। जों जाय हक दाखालि जिहेतु फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बुंदोंमोन जे जों फरायसा आफादखौ सोंखारिनायनि सिगां एसे
बा जानला मानला सोंखारिनो नाङा येस मानिदों आं नोंथांमोनखौ जानला मानला सोंखारिनो नाङा आबसुनि दावहा नांबोनाय बा आबसुनि जिखिनि सोमावसारबोनाय बेफोरखौ गुबुन हारिफ्राबो मानिदों माबे बिथिङाव मानिदों आबसुनि जिखिनि धरना होनाय बे जायगायाव मालाबाबो लेथ्रा जानानै थाया क्लिन जानानै थाबोयो फार्स्टआव जेरैमोन धरना होखांनायनि उनावबो क्लिन जानानै फैयो रेलवे ब्लकेट खालामनायावबो राजा लामा गाथेनायावबो क्लिन जाना फैदोंमोन बेफोर खेथ्रआव जों मानिनांगोन आबसुखौ बिनि खेथ्रआव गुबुन हारिफोरा सनमान होयो नाथाय बै धरना होनाय बा माबा मोनसे सोमावसारनायावहाय कयेकजना गुबुन नोजोरजों नायदों जाय हक आंनि बाथ्रा बुंनायावहाय फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनावहाय बा माबा मोनसे बाथ्रा बुंनायाव सु हाबदोंब्ला नांदोंब्ला बिथांमोनाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि